बिरपुल बसुमतारिनि न'खरा जे जास्टिसनि खोथा बुंदों बाहाय सोरनिबा षड़यन्त्र थानो हागौ होननानै नोंथांमोनहा बे रिहेबिलिटेसननि जानानै बेनि सायाव एसे माबा बुंनो सानो नामा? जुदि बिथांमोना जास्टिसनि खोथा बुंदों आरो जास्टिसनि खोथानि सायाव सोरनिबा जुदि एफा गोबावनि उनावसो दिनैहाय बे फकासाव फैबाय मैयासो खौरां बिजोङाव बियो ओंखारबाय बे बिथिङाव सोरनिबा षड़यन्त्र बा सोरनिबा खैसाय थानो हागौ होननानै नोंथांमोना सालायग्रा हिसाबै बुंनो सानो ना? औ जोंबोथ' एसेबाबो जों डाउट जादों माने जों एफा रायलायनायाथ' जों पेरेन्टसजों बिसोरनि बिमा बिफा आरो लोगोसे बिनि माखासे गार्जेनफोरजों फेमिलि मानसिजों मोजाङैनो रायलायबाय थादोंमोन नर्मेलिनो जों रायलायबाय थादोंमोन प्रब्लेम जेंनाफोरखौ दा अकस्मात आरो जों बिसोरखौबो बुंखादों नोंसोरो पस्टमर्टेम दंखायो लिगेल थांबा लिगेलजों थांनो हागोन जों लिगेलखौ एक्सेप्ट खालामगोन जोंबो बुंखादों जों मानिया जों लिगेलखौबो मानिया जों लिगेलजोंबो थाङा होननानै जों बिदिबो बुंखायाखै जों जुदि फल्ट खालामदोंबा पस्टमर्टेमा देखायगोन लिगेलानो खोन्थागोन होननानै जों बुंखादों ओंखायनो जों सोरबा जों डाउट खालामदों सोरबा बिसोरखौ माबा खालामनानै उसुथिनि खालामनानै होदों नामा जों बिदिखौ सानदों आरो जों 27आव मोनानि 8टा बा 8:30सोआव गथ'खौ लाबोदोंमोन जोंनि सेन्टाराव आरो गथ'आ सेरफांगुरि ओनसोलनि आइटियाबारि पुलिस स्टेशन सिङाव थानाय जाम्फैगुरि गामिनि रिपुल गयारि होननाय आरो पेरेन्ट्सनि बिफानि नामा सुरेन बरगयारि दा 27आव मोनायाव सफैबाय 28, 29 जोङो 27 खालिनो जोंनि मेडिसिनखौ 27आव होआसै 28, 29आव जों मेडिसिन होनानै डिटक्स खालामबाय ओमफ्राय जाथाया जाबाय 30 तारिखआव जाथाया जाबाय फुंनि 7:35 बिदि फुङाव जादों आरो जाथाया ओमफ्राय बोरै जानो मोनखो बे जाथाया बे समाव जोंहा नायग्राफ्राबो दंखायोमोन आरो बे जायगायाव नायग्राया 24 घन्टा थायो मोनायावबो थायो फुङावबो थायो सोलाय सोलाय ओमफ्राय बे समाव मा जादोंमोन जोंहा साननै सानथामनि सिगांनो जोंहा माखासे दैनि प्रब्लेम जादोंमोन दैनि लेयारा राननानै होनायाव मेचिनजों दै बोखोबाबो गाखोआ माने दैया दा बिनि थाखाय मा जादों बै नेग्राया दै लायनो होननानै जास्ट थांदोंमोन आरो दै लायनो होननानै थांनानै जास्ट माने 4-5 मिनिटनि गेप बे 4-5 मिनिटआव बे दै लायग्राया फैनायावनो बे थांनानै फैनायावनो बे घटनाया जाबाय आरो बे दै लायनो थांग्रा मोनफैबाय ओमफ्राय बिसोर बुंदोंना फासि नांनाय मानसिखौ बोरैहाय बोख्लाया मानो पुलिस मा गार्जेन नङाबाथाय बोख्लायखो माने बे फासि नांनाय समाव थैयाखैमोन बियो थैयाखैमोन बाब्राबबाय थादोंमोन बे नेग्रा मानसियानो नेग्रा बेक्तियानो आरो सासे दंमोन रुमाव आरो बिसोर सानैजों आथिंजों बोखोनानै बाब्राबबाय थानाय समाव बोखोनानै बिसोर मा खालामदोंमोन माबा खालामनो नाजादोंमोन जिउआ थाङाखैमोन नालाय थांगोन होननानै बिसोरो बोख्लायदों ओमफ्राय बोख्लायनायाव सिरियास जानानै थाबाय थैयाखैमोन बे समाव ओमफ्राय हुस पाम्प खालामदों ओमफ्राय बे समाव आरो आंखौ लेंहरबाय बिसोरो आमाय ओरैबायदि जाबाय होननानै स्टाफफ्राबो लेंहरबाय ओमफ्राय आंबो थांनानै ओमफ्राय आंबो सहैनानै हुस पाम्प खालामबाय ओमफ्राय हुस पाम्प खालामनायाव बे समावबो माबाया दंखायोमोन हांआ एसे दंखायोमोन थैखायाखै सेन्सलेस आरो सिरियास ओमफ्राय लगे जोङो बिनियाव MRM आव लानानै थांबाय MRM आवबो सहैनाय लोगो MRM नि डाक्टारफ्राबो मेडिसिन होनानै ट्राइ खालामदोंमोन नाजादोंमोन खिन्थु उनावहाय थैबाय होननानै बिसोर डिक्लेयार खालामबाय आरो ओमफ्राय MRM आव जे जों लांदों MRM आव जे मेडिसिन होदों जों बिनि डिटेल्सखौबो जों गार्जेननो हरखादों मोनसे कपि मा मुलि बाहाया मा बाया बेखौ डिटेल्सखौ जों हरखादों आरो ओमफ्राय MRM नि मानसिफ्रा बुंबाय जोंना प्राइभेटआवथ' पस्टमर्टेम जाया नोंसोरो KMC आव नङाबा सिभिलाव लानानै थांनांगोन ओरैनो होनबाय ओमफ्राय आरो बिसोर नैबे मोनसे एलिगेसनखौ होदों उइदाउट गार्जेन बोरै पस्टमर्टेम खालामखो होननानै बे समाव MRM आव थैखांबायमोन बिसोरनि सासे लकेल गार्जेन सासे नानि फैदों बे समाव बिसोरनि न'खरनिनो नानि बे नानिया सफैदों आरो नानिजों लोगोसे सासे सेंग्रा फैफादों बे सानैयानो
एकदम एभिडेन्स दङ साखि दङ MRI निफ्राय आरो जों नानिजोंबो ओमफ्राय बे सेंग्राजोंबो बे फंबायजोंबो रायलायलायनानै जों पस्टमर्टेम खालामनो लांनोसै होननानै KMCआव दिगुथननिफ्राय जों KMCआव लाबोबाय ओमफ्राय बिथांमोनाबो जों उन फैबाय ओमफ्राय KMCआवनो मा खालामनांगौ पस्टमर्टेमनि थाखाय मेडिसिन डाक्टरा साइन लादों बे नानिनिबो साइन लादों लकेल गार्जेन हिसाबै आंनिबो साइन लादों साइन लाखांनायनि उनावसो पस्टमर्टेमनि माखासे प्रसिडिउरखौ बिसोर खालामदों ओमफ्राय बे समावबो पस्टमर्टेम प्रसिडिउर खालामनायनि सिगां बे नानियानो आरो बे बिसिनि लकेल गार्जेन नानियानो आरो बै नानिजों फैफानाय सेंग्रायानो फट' खेबना लादों बे गथ'खौ फट' खेबखादों बे खेत्रआव बिसोर बुंबाय माने जोंनि उइदाउट लकेल गार्जेन बोरै पस्टमर्टेमखौ खालामखो होननानै बुंदोंना खिन्थु गार्जेन दंखायोमोन बिसोरनि लकेल गार्जेन नानि सिस्टार सासे दंमोन आरो बिसोरनि सासे ब्रादार फंबाय दंमोन आरो बेबायदि जोंखौ मा बुंदों फासि नांनायनि लकेसनखौ मानो बेलेग बेलेग बुंदों होननानै बुंदों आं दाख्लैनो क्लियार बुंखादोंमोन बिसोरखौ 17 तारिखनि मिटिंआवनो जोंहा डिटक्स रुमाव मोननै बाथरुम दङ बे बाथरुम हाबनायनि दरजानि खाथिनि खोरखियाव गाखोनानै भेन्टिलेसनाव बिसना सादोरजों फासिखौ नांदों होननानै आं बुंखादोंमोन दाख्लैनो दा बिसोरो मा बुंदों ओमफ्राय खनसेबा दरजायाव नांदों होननानै बुंदों खनसेया खोरखियाव नांदों होननानै बुंदों खनसेया भेन्टिलेसनाव नांदों होननानै बुंदों सासे मानसिया मोनथाम जायगायाव बोरै नांखो होननानै बिसोर बुंदों आरो खिन्थु आं बुंनाया क्लियारै बुंखादोंमोन आं बिसोरखौहाय दरजानि खाथिनि खोरखियाव गाखोनानै भेन्टिलेसननि रडआव बिसना सिटखौ खानानै फासिखौ नांदों होननानै आं बुंखादोंमोन आरो बेबायदि आरो लोगोसे आरो बिसोर बुंदों मा होननानै रावबो मिथिया गार्जेन पुलिस प्रखाखौ मिथिया होननानै जों KMCआव पस्टमर्टेम खालामबाय थानाय समावनो एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय मेजिस्ट्रेटबो फैनानै लकेसनखौ खेबनानै लांखादों लकेसनखौ फुल खेबनानै लादों आरो पुलिसबो फैदों पुलिसफ्राबो लकेसनखौ खेबनानै लांदों बिसोरो गासिबो डिटेल्स उइटनेसा दंखायो आरो ओमफ्राय बिसोरखौ दाख्लै मिटिंआवबो बुंदोंमोन जों जुदि अयनायै जुदि जों बुथारमारदोंब्ला जों जुदि अयनायै बुथारनानै बेखौ फासि नांहोदोंब्ला पस्टमर्टेम रिपर्टआनो खोन्थागोन मा जानानै थैमारदों पस्टमर्टेमाव जों जुदि इनाय खालामदोंबा पस्टमर्टेम रिपर्टआनो जोंखौ खोन्थागोन जों बारग'नो हाखाया ओंखायनो जों बुंदों पस्ट रिपर्ट मेथडजों नोंसोर खार जोंबो लिगेलखौ जोङो रेसपेक्ट खालामो जोंबो न्यायखौ जोंबो रेसपेक्ट खालामो जों दिनैसिम जोङो आरो मोनसे आं खोथा बुंबावनोसै बिसोरो हिडेन हिस्ट्रिखौ बिसोरो मोननै हिडेन हिस्ट्रि बिसोर जोंनो खोन्थायाखै बे बयबो फेमिलियानो बे हिस्ट्रिखौ खोन्थालाङो दोनफैबा मोनसेया जाबाय बे न'आवनो फासि नांफ्रामखानाय आरो लोगोसे बेहा गोसो थोनायनि मोजां मोनलायनायनि प्रब्लेम जादोंमोन ओरैबायदि प्रब्लेम जादोंमोन मोजां मोनलायनायनि गावबो खोन्थाना लादों बाव सेन्टाराव आंहा सिख्ला मोजां मोननाय दंमोनलै न'आव लाबोदोंमोन थोनहरबायसो नामा लांफिनबायसो नामा ओरै होननानै गावनो बुंबाय थादों आरो बेहा बे मोननै हिस्ट्रिखौ जुदि फासि नांफ्रामदोंमोन न'आवनो आरो बेहा गोसो थोनायनि बिदि प्रब्लेम दंमोन होननानै जुदि बुङोमोनब्ला होमब्ला जों स्पेसियेल बेखौ केयार लाखायो आरो बेखौ दोनफैनायाव जोंहा माखासे मोनसे दुखु पेपार दंखायो एडमिसन फर्माव मा 90 डेजआव मा बे प्रब्लेम खालामबोदोंमोन बेखौ जोंनो खोन्थालांनांगौ बेखौ बिसोर खोन्थालाङाखै बे जाबाय आरो लोगोसे आं नैबे खोथाखौ बुङो एकदम सैथो खोथाखौ बुङो दे नंखाय आं इनाय खोथाखौ बुङा मानसि थैनायाव जोंहाबो दुखु दङ जोंबो दुखु जादों जों बयबो दुखु जादों जों दिनैसिम 21 डिसेम्बराव जों बे सेन्टारखौ अपेनिं खालामदोंमोन 4 years रानिं बोसोर बेयाव दिनैसिम सिंगल इन्सिडेन्ट बिदि जाफेराखै जों दिनैसिमाव जोङो टटेल रेगुलार पेशेन्ट 384 जन जों दिनैसिम ट्रिटमेन्ट खालामबाय इंक्लुडिं दाख्लैनि भिक्टिम आरो लोगोसे
297 रिलेप्स पेशेन्ट रिलेप्स मिन्स बेबायदिनो मोजां जानानै थाङो आरो फैफिननाय सासेयानो खनथाम खनब्रै फैनाय दङ सासेयानो खनथाम खनब्रै बिदिनो ट्रिटमेन्ट लाफैनाय दङ दा जों गासैबो जों जुदि इनाय मावदोंमोनब्ला इमान 384 जननि गार्जेन आरो 297 नि गार्जेन दिनैसिम जोंखौ सिंगोल कमप्लेन दिनैसिम जों मोनफेराखै आरो रावबो बुंनो हाया बे गथ'फ्रा जोंनि अथ'रिटिया जोंनि दैदेनग्राफ्रा जों बिसोरखौ फिजिकेलि एबिउस खालामो बुयो पानिशमेन्ट खालामनानै होनानै जों अर्डार होयो रावबो बुंनो हाया जोङो गासैबो गथ'फोरजों आंखौ बयबो गथ'फ्रानो गावनि बिमाय असे बायदि आमाय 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 होनानैसो बुंजोबो गासिबो आयं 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 होनानैसो लेंजोबो गासिबो जोंखौ बयबो एज ए होम फिलिंस ओमफ्राय आरो मोनसे खोथा बुंबावनोसै आं जेब्ला इनाय जुदि खालामदोंमोनब्ला बै समावनो बिसोर मिथिहैसिगौमोन मानोना जोंनि सेन्टारावनो बिसोरनि असे खाजिन बिनि असे खाजिनानो जोंनि सेन्टार इनचार्जमोन जोंनि असे खाजिना बे खाजिनानो जोंनाव बोसोरनै मास मोनसे ना मोननै जोंनाव थालांदों बे घटना जानायनि सानबा ना सानब्रै जों बेखौ माने गोबाव जानायखाय जों बाहेरायाव प्रेक्टिस खालामनांगौ एसे होननानै फुजा जाथावथाव नों न'आव थांथ'दो होननानै जों थोनहरदोंमोन जोङो बिसोरनि खाजिनखौ असे खाजिन बिसोरबो मिथिखायो बेनि ए टु जेड मिथियो बे फंबायानो जों माब्रै सोलियो जों माब्रै लाखियो मानोना गावनो एस ए सेन्टार इनचार्ज गावबो लिड खालामदोंमोन होमबा नायदो जों इमान जोङो दिनैसिम ओरैबायदि जों सिबां हायो एस ए चेरिटि बेसिसावबो जों ट्रिटमेन्ट खालामदों जों सिबां हायो जों सिबां जोंनिफ्राय हायो जों दिनैसिम 38 जन सुबुंखौ 126 मान्थ जों फ्रि ट्रिटमेन्ट खालामदों दिनैसिम 38 क्लाइन्टखौ 38 मान्थ सुबुंफोरखौ जोङो 126 मान्थनि थाखाय फ्रि ट्रिटमेन्ट खालामदों आरो बिल' पेमेन्ट खम पेमेन्टआव लानानै ट्रिटमेन्ट खालामनाय बेसेबां 167 जन मानसिखौ जोङो खम रेट लानानै ट्रिटमेन्ट खालामना बिसिबां 455 मान्थनि थाखाय जों 167 सुबुंखौ जों ल' पेमेन्टआव ट्रिटमेन्ट खालामदों जोङो दिनै जों बे ट्रिटमेन्ट खालामनायाव जोंहा फ्रि ट्रिटमेन्टजों ल' पेमेन्ट ट्रिटमेन्टजों बोसोरब्रैयाव जोंहा 27,74,000 जोंहा एक्सपेन्सेस जादों जोंखौ रावबो पेरेन्टसा दिनैसिम बुंनो हाया जोङो गावसिनि गथ'फोरखौ इनाय खालामदों होननानै गावसिनि गथ'फोरखौ जोङो मोजां जाहोआखै मोजां ट्रिटमेन्ट होआखै होननानै आरो रावबो गथ'फ्राबो बुंनो हाया दिनै जोंनि स्टाफफ्राबो दङ आरो जोंनि माखासे गथ'फोरबो दं बिसोरनावबो सोंनो हागोन दा 384 जनाव दा कारेन्ट रानिं जोंहा पेसेन्ट दङ दा 59 जन दाख्लैबो बिदिनो 49-59 दंमोन इमान बुरजा गथ'फोर दं बिसोरनावबो जोङो नोंथांमोनहा बा पेरेन्टसफ्रा खनसे सोंब्ला मिथिगोन जोङो इनायै बुथारमारदोंमोन नामा ना फासि नांनानै थैदों बिसोरनाव सोंब्लाबो मिथिगोन आरो लोगोसे पस्टमर्टेमनानै देखायगोन जों मा खालामदों जों दिनैसिम जों इनाय खालामफेराखै जों आरो लोगोसे आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों दा गासै रिहाब सेन्टारावनो माखासे लिगेल डकुमेन्टस थायो मा होनना बुङो बन्ड साइन डकुमेन्टस दैट मिन्स कनसेन्ट पेपार डिक्लारेसन फर्म दा रिहाब सेन्टाराव गभर्नमेन्टआ एडमिनिस्ट्रेटिभआ मानो डिक्लारेसन फर्मखौ डिफाइन खालामनानै होनांगौ जाखो रिहाब सेन्टाराव दैट मिन्स एडिक्शननि बेमारा मोनसे मेन्टेल हेल्थ डिजिज होननानै बुङो खर'नि बेमार मानसिक बेमार खर'नि गोबाव समनि खर'नि बेमार होननानै बुङो दा बे खर'नि बेमार बेक्तिफोरखौ लाखिनायाव रावबो बुंनो हायाखि जों 100% जों सिकिउर होगोन जों 100% जों सिकिउर लाखिगोन होननानै रावबो बुंनो हाया बिनि थाखायनो बे कनसेन्ट पेपारखौ डिफाइन खालामनो गोनां जादों मानोना मा समाव
मा सानो मा समाव माइन्डआ बिसिना फ्लाक्सुवेट जाबाय थायो दसे दसेनो माबा मोनसे जानो नागिरो दसे दसेनो रागा जोंफ्लाङो बेबायदिनो सिङाव मालाबा गावजों गाव जंखायलायनायाव मा जायो बिसोरो नांलायलायनाय जानो नागिरो दसे दसेनो एदावलायो बिसोरो माखासे बिदिनो एदावलायनायाव रागा जोंलायो बिसोरो बेनो सिङावनो आरो जोंनि माखासे स्टाफफ्रा सिङावनो थाखायो दिनै जोंनि गेजेराव सिङाव थानाय स्टाफफ्रा 12 जन दङ गावबा गाव बिबानखौबो राननानै होलायखादों आरो बेबायदि होनबा थेवब्लाबो जोङो जेसेबां हागौ जोंनि साइडनिफ्राय जोङो ट्रिटमेन्टखौ बा जोङो ट्रिटमेन्ट होदों बा जोङो नायदों जोंनिफ्राय जों इसिबां इनायजों अनागारि बिदि खालामाखै जोङो बेबायदि निग्लेक्ट खालामनानै जों गथ'फोरखौ जों ट्रिटमेन्ट खालामाखै दोनाखै गासैबो बिथिङावनो एस ए रिहाब सेन्टाराव मा प्रसिडिउर दं मा नांगौ जों गासिबो जों होजोबदों जोङो दा बेनिखायनो आंनि बुंनांगौआ बेनो आरो लोगोसे आं नैबेखौ बुंबावगोन आं गोसोआव साननाय फैदों बिसोरो मानो 30 तारिखाव जानाय घटनाखौ एफा मोजां रायलायसेयावबो जों खननै रायलायदों खनसेया जाबाय डाइरेक्ट गावसोरनि लिरनो 17 तारिखाव गावसोरनि न'आवनो आरो लोगोसे साननै ना सानथामनि उनाव जोङो सेकेन्ड थार्ड पार्टिजों जों रायलायहैदों आरो बे रायलायनायाव नैबे दिनै मैया मानो बिसोर बेबायदि भाइरेल खालामखो मिडियायाव जों सन्देह आरो मानो बेबायदि खालामदों मानोना बै रायलायहैनायाव दाख्लै जों सानदोंमोन मोजां गाज्रि रायलायगोन बिदि रायलायगोन सानदोंमोन खिन्थु बिसोरो बेलेग सेन्सआवसो बिसोरो रायलायबाय दाख्लै मानो बिसोरो एसे पेरेन्टसा बिफाया रागा जोंनानै बुंनानै आंनो 1 कोटि होनो हागोन नोंसोरो आंनो 1 कोटि नांगोन नोंसोर होनो हागोन ना हाया ओरै होननानै बाय एस ए कम्पेनसेसन बिसोरनो 1 कोटि नांगौ बेबायदि नोंसोर आंनि गथ'खौ बुथारदों नोंसोर बुथारनानै फासि होदों आंनो 1 कोटि फैसा नांगौ बेबायदि ओमफ्राय लोगोसे ओमफ्राय जों दे होमबा जोङोथ' दा नोंसिनि मा रिक्वायरमेन्ट मा सानदोंमोन जों दिनैसिम मिथिबाय जोंहाबो माखासे कमिटि दङ माखासे मेम्बारफोर दङ जों रायलायनि एडभाइसारफोरजों जों रायलायनि बिनि उनाव जोङो रायलायबावगोन नोंसोर जोंनोबो टाइम होनांगोन जों बुंबोदों आरो बिदिनो सानथामसोनि उनाव आरो जोङो सेकेन्ड थार्ड पार्टजों रायलायहैनायाव नेक्स्ट मोनायाव बुंहरबाय 1 कोटि नांला 20 लाख नांगौ 20 लाख होनांगोन औ 19-20 लाख नांगौ ओमफ्राय जों आरो सानबावबाय बोरै जों बिदि होनो हानो ओंखायनो जोंबो एसे डिसिसन लादों थादों जों बिसिबां जोंथ' इनाय खालामनानै बुथाराखै जों बोरै कम्पेसन एफाराब जों होनो बेबायदि जों सानलायबाय थादों रायलायबाय थादों गावजों गाव बेबायदियावनो नै सम जानायाव ओमफ्राय नै बिसोरो मैया मिडियायाव मिथिखानानैबो मिथियै बायदि जोंनि सायाव माखासे एलिगेसन होबाय बिसोरो ओंखायनो दा बे एलिगेसनखौ जोङो क्लियार खालामनो होनांगौ होननानै जों क्लियार खालामबाय ओमफ्राय बेनोसै बुंनांगौआ जों सिबां बुंदोंमोन बिसोर सिबायदि सानदोंमोन जों बेबायदि जों खालामनो हाया होननानै जों बुंखादों ओंखायनो जों दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बुंनांगौखौ जों बुंबाय आरो एसेनोसै थेंक इउ धन्यबाद बे सेन्टारनि स्टाफ जानाय हिसाबै एसे बुंनोसै आरो आंबो दा जोंनि सेन्टारनि फार्स्ट प्रायरिटिया जाहैबाय जोंनि स्टाफा जेरै पेसेन्टफोरखौ जेरै नायनांगौ जोंनि फुल प्रायरिटि होयो आरो पेसेन्टफोरखौ जोंनिफ्राय ओमफ्राय दा बे जाथाय जायैनि सिगां हरावसो आरोना आं बे गथ'जों रायलायनो मोनदोंमोन रायलायनानै दा बे आंखौ एसे आं फ्रि रायलायबाय नालाय जोंजोंथ' फ्रि रायलायबा गासिबो फ्रि रायलायजोबखायो नालाय गथ'फ्रा दाना जोंजों एसे लोगो दिगि रायलायनानै गावनि सिंनि खोथाखौ खिथालांबाय आरो बेयो जोङो एसे सोंबाय आं मा प्रब्लेम दं मा दं जोंनाथ' एसे सोङो नालाय सोंनानै दाना गावनो ओरै होनबाय आंहा एसे गार्लफ्रेन्ड प्रब्लेम दंमोनलै मानोना जोंनि थाखाय बे एडिक्सफोरनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर माबा आरोना खमि आरो माने इमसनेलि फुरा गाज्रि जानानै थायोबाना मेन्टेलि इमसनेलि फुरा गाज्रि जायोबा फिजिकेलाबो लासै गाज्रि जालांजोबखायो आरो ओमफ्राय सानबाय थागोन आरो इमसनेलबाथाय सानबाय थाखागोन न'आ जादोंना जायाखै लांदोंना लाङाखै बिदि होनबाय थाबाय आरो बेयो आंथ' मिन्थिया बेफोरखौ दा जेबो होनबाय आं बिदिनो औ गावनि गोसोथोनायखौ रिफुल गयारिया बे नोंथांनि रिहेब सेन्टाराव सानबेसे दंफैयो रिफुल गयारियाथ' दा जोंनि सेन्टारावहाय
फैनाय मथन सानथामसोल' जादोंमोन। ओमफ्राय डाइरेक्ट बिदि इन्सिडेन्ट जानानै होबाय। सिङाव माबायदि थायोमोन? सिङावथ' गासिबो सिङाव आंनो नायो, डिटक्सआवथ' दा बर्थमान आंनो सानफ्रामबो नायगासिनो। बे फ्रि थादों ना मादोंमोन? बेथ' फ्रि थानाया फ्रियैनो थादोंमोन, बयजोंबो मिलि जुलि थादोंमोन आरो। ओमफ्राय बेनोसै। जाथाय जानाय समावहाय जोंना सासे दंमोन, जोंहानि माबा दङ, मा होनोमोनलाय, पेसेन्ट दंमोन सासे। पेसेन्टआथ' बे मुलि जानानै फुरा माबायाव थायो नालाय, ओमफ्राय सासे नेग्रा दंमोन आरो जोंहानि। बेयो माने साराथ' माखासे खोथाखौ बुंजोबखाबाय, बेनोसै आरो। दे।